जोंनिया 40टा समस्तियाव अलरेडि जोङो खालामबोबाय आरो दिनै भैरबकुन्द जि समस्ति बेवहाय थानाय जोंनि मोनफ्रोमबो बुथ कर्मिफोरखौ लानानै जों बुथ सन्मिलनजों फाथिदों बेवहाय 88 माने बुथ सेन्टार दङ बेनि साफ्रोमबो 30 जन करि दिनै बाहागो लादों आरो बयबो जे रोखोम बाहागो लादों बेनिफ्राय जों मिथिबाय जे जोंनि बुथ पर्यायाव जोंनि मावथिफोरा गोख्रों जाबाय दा गतिके भैरबकुन्द इउपिपिएलनि खामोन मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बिटिसिनिबो डिपुटि चिफखामोन बिथाङा जोंनि पार्टिनिफ्राय देरहाखादों एबारबो जोङो भैरबकुन्द समस्तियाव इउपिपिएलनियानो जागोन बे बाथ्रा दिनै आरो रोखा जाबावबाय आरो फैबाय थानाय समाव जों गोख्रोङैनो बाहागो लानानै जों देरहासार जागोन बिसायख'थियाव गासैबो राजनिति हान्जाया गेलेगोन बेखौथ' आरो गणतान्त्रिक देश आरो जोंथ' इउपिपिएल हिसाबै बिराद बरायदों बयखौबो खारन प्रमद बर' बिथां सरकार दानाय समनिफ्राय 5 बोसोर दा 4.5 बोसोर जाबाय 5 बोसोर जानो थांगासिनो दं बे समाव खुनु नांलाय खमलाय गैया दावराव दावसि गैया बिराद शान्ति परिबेस बयबो जाति जनगोष्ठीफ्रा गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हाबाय राजखान्थि भाबै बयबो गावनि एक्सारसाइसखौ खालामनो हायो दिनै बे जोंनि थाखाय फैदों प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव फैदों दा बे समाव बयबो बाहागो लानायखौथ' जों बरायदों दा बयबो फैथों बेवहाय नों बिजेपिआबो खामानि मावगोन बिपिएफआथ' दंखायोआनो कंग्रेसआबो खामानि मावगोन आसामनि जेसेबां दल दं फैथों भारतनि जेसेबां दल फैथों जों बेखौ बरायो बाथ्राया जाबाय मा जायखि दल फैया मानो जोंहा बेनि सायाव बुंनांगौ जेबो गैया इउपिपिएलआ बड'लेण्डआव जन्म जादों बड'लेण्डनि हा बार जों मोनजानानै देरनाय बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि सोमोन्दै जों मोजाङै मिथिगौ बे ओनसोलाव गोबां गन्दगल जादोंमोन बेखौ जों फोजोबस्रांना दिनै अनलायनाय थासारि जों लाबोबाय गतिके रायजो राजाफ्रा बिपिएफआ मा मावदों प्रमद बर' सरकारा मा मावदों बेखौ मोजाङैनो बुजिबाय दिनै गतिके जोंहा मोनसे बिसास दङ जे इउपिपिएलनि खामानि मावनाय प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायनि प्रति रायजोफ्रा जेरैबायदि अननाय होबोगासिनो दङ 4.5 बोसोराव दिनै जि मोनसे सान्थि मोनबाय बेखौनो लुबैबोनानै दंबावो गतिके सान्थि आरो जौगानायखौ नांगौ जिहेतु आरो बेखौ प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकार आरो इउपिपिएलआ जिथु होगासिनो दङ बेवहाय जोङो मिजिं थिदों एबारबो जोंहा मोनसे बिसास दं रायजोफ्रा जोंनो होगोन दा गतिके बेवहाय बिजेपिआ मा मावो बिपिएफआ मा मावो सोरखौ बिजाथि होगोन सोरखौ बिजाथि होआ बिसोर गाव गावबागाव दलनि बाथ्रा जों बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया जोंनि दला 40थायाव गेलेनो हानाय जोंहा क्षमता दङ जोंहा गोहो गोरा जाबाय जों 40थायावबो गेलेगोन बेवहाय जोङो दिनैनि तारिखाव जोङो 30ता देरहानानै जोङो सरकार दानायनि मोनसे थामथिमखौसो जोङो सानगासिनो दं दा थागोन मानो बिजेपिनिल' बेवहाय कंग्रेसआबो थागोन आरो सोरबा माने बिजेपिआबो थागोन बिपिएफआबो थागोन नंना नङा खिन्थु बे समस्तियाथ' इउपिपिएलनिसो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बेवहाय देरहाखानानै दङ आरो जोङो मोनसे बिसास दङ दे सरकारा मावनाय जि मोनसे थासारि बेखौ मोजां मोननानै जोंखौनो अनगोन गतिके जायखि फैयो फैया बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया बयबो जुद्धआव ओंखार खिन्थु जोंहा मोनसे बिसास दं रायजो राजाफ्रा जोंखौनो अनगोन दा बे सोनायाथ' जेराव दोरखार जेराव सोथावथाव बेखौ नायनानै सोदों सरकारा बेखौ लानानै जेबो कन्ट्रभार्सिबो गैया आरो बेखौ लानानै जों बुंनांगौ जेबो गैया टारगेटआ जोंना मा बबेहाय बेसेबां हाबदों हाबा बेजों खोथा नङा मोनसे गोनां बाथ्राया जादों मा सनितपुरनि आइआफा रायजो राजाया बिटिसिआव हाबबाय अदालगुरि एडमिनिस्ट्रेसन सिङाव हाबबाय बिथांमोना भट होनायनि मोन्थाय मोननांगौ बेखौ लुबैनानै दं बेखौ देग्लाय होनो नागिरदों बेथ' बिराद मोजां बाथ्रा बेखौ बयबो आइआफा रायजोफ्रा दिनैहाय माने बेखौ गोजोननाय फोरमायदों खिन्थु बबे समस्तियाव होगोन होआ बेखौ सरकारा नायनानै बेनि फेसिलिटिसखौ नायना होनाय जादों बेवहाय बबेबा समस्तियाव हाबाखै थे हमना ला ननै सेरफां बा ओरैहाय दस्रा जिखिनि कालेंदुवार सेरफां माने कालेंदुवार जि समस्ति बेफोराव जेरावबो होआखै जेराव होनांगौ बेवहाय होदों बेखौ लानानै जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया बाथ्राया जाबाय मा बिसायख'थियाव रायजो राजाफोरखौ गेलेहोनांगौ आरो मोजां सरकार मोजां बे मोनसे सासन बेखौ लुबैग्रा रायजो राजाफ्रा बे मोजां सासनखौ लुबैनानै प्रमद बर' दैदेननाय जि सरकार इउपिपिएल जि सरकार फैगोन बेखौ मोजाङै बुजिगौ आरो गतिके जोंनो भट होगोन होनना जोंहा मोनसे बिसास दं दा बेथ' नोङो थाफिना बे माने 5 बोसोराथ' मोनसे फिक्स टाइम थायो नङा होमबा बयनिबो दा गोदान सेलेक्सन जाजोबगोन दा खोनासं गोदान सेलेक्सन जाजोबगोन 40ता समस्तियाव गोदान सेलेक्सन जाबोगोन बेवहाय सोरबा फरायनानै थाफिनो सोरबा गोदाना फैगोन गतिके गोदान सेलेक्सन बयहाबो जाजोबगोन आरो गोदान सेलेक्सनाव सोर फैयो बेखौ समाव मिथिगोन बिराद मोजां दिनैनि समाव बिराद मोजां भैरबकुन्द जोंनि कर्मिफ्रा दिनै बै रायजो राजा गैया गासिबो जोंनि बुथ कर्मि गोजा गतिके बुथ कर्मिफोरनि गेजेराव जों मोनसे रिहार्साल खालामदों जे जुद्धआव जों बोरै थाङो
बिनि प्लेनिंखौसो जों खालामदों थ' प्लेनिङा जोंना पारफेक्ट जों देरहागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन